नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिबाय। लोगोफोर आं दिनै फुङावनो सिखारबाय, फुङावनो सिखारनानै दुगैना लाबाय आरोना, खर' लोबखांबाय। मानो होनबा जोंहा दिनै ओंखाम गोरलै जागोन लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दिनै फुजाबो होगोन लोगोफोर। ओमफ्राय आङो न'स' लिरगोन, दिनै खामानि मावगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय ब्लगखौ नायलांदो लोगोफोर, आं जाहैयो एसे देखायसिगोन ना लोगोफोर। ओमफ्राय आङो दुगैना लाबायना लोगोफोर, सान्दुंबो फैबाय। ओमफ्राय आङो दा न'खौबो लिरखांबाय, माने ओमफ्राय जि सुनो गोनां दं, जिखौबो आङो मेसिङाव होनानै दोनखादो। ओमफ्राय दा आं सुनोबो नांसिगोन लोगोफोर, मेसिङाव होबाय। ओमफ्राय आं दा साहा लोंनोसै, दैबो लोंखांबाय आरोना। ओमफ्राय दा साहा लोंनोसै, इसोरबो लोंबायानो, एसे गोबाव जागोन। माव बे माबायालाय बाथौ बेराया, बाथौ गाहाय माबाया होमबा बेराखो मालाय रिं लाबोदोंसो मैया बाबाया लायदो सकआव। मा गोबावजो माबा जायोना, बैखौलाय लिरनांगोन लिरनाङा जागाया ओइखौ नोंहा लिरनांगोन लिरना होननानै सोंदों, आं लिरा, आङो नोंहा इसिखौ सोंदों हा बेखौनोथ' नोंहा लिरगोन ना लिरा होननानै सोंदों, मैया लिरनो होननायखौ लिरासिनो हामा हामा दिनै मोदाय होनायाव बिदि गाबबाय थानाङा, फुजानायाव बिदि गाबना हामाना मानसिया। मोसौ हैदों ओइ मोसौ गाइखेर मोनजासिगोन जा दहायनो सम फुङाव गाखोदो, बबेयाव बबेयाव मोदाय होनाया होननाया खानायालाय मा हानाय बैसो जादों बान्दों, खानायखौलाय हाना लादो ना मादों, बिलोआव दै होनो थांदो दालाय उनाव दा एसे खानायखौलाय मा हानाय बैसो दैयो, हाना लादो ना मादों होनदों ना दे हाना दं खेमसिजो नै साहाबो लोंखांबाय। मा होनना लादो आंलाय, आं भिडिअ बानायदो ना ब्लग बानायदो। जोंहा दिनै मोदायनायखौ लाइ बिलाइयाव ओंखाम जागोन दे, जागोन जों लाइ बिलाइयाव ओंखाम मैयासोला अमा बेदर माखासे मानसि फागो लालायदो, मार बुरजा जाजानो खिनाया फागो लाखालायब्रा सोरथ' दरनै सिगि अबेयाव संनाय फागो खालामना लालायब्रा, बैनिफ्राय गोलैदो खोमा सानिफ्राय सायाव दोनदो आइया, गोलैदो र' इयो एन्जरफोर लांदोंमोन इयो, आलामासि बेनोसै आं न'आव लिरखांबाय, दानिया बाजि सुनोसै। मानो साहा लोंनायल' होननानै गोबाव जाबाय, लामा सिबाखै जा सेथ्लाखौल' सिबदो आरोना, दा लामा सिबैनोसै। आं न'आव लिरखांबाय फुङावनो, ओमफ्राय जि दोनसै लोगोफोर, दा लामा सिबनि आंनो लामा सिबनोसै आरोना। ब्लग बानायबाय आरोना दिनै फुङावनो। आं सिबना लाग्रोनोसै लामाखौ। लामाखौबो सिबखांबाय लोगोफोर, मानसिखौबो सुनानै लाखांबाय। ओमफ्राय दा आरो खामानि मावना लानोसै। ओमफ्राय आं दायो फुजाखौ होबाथाय देखायसिगोन लोगोफोर, एसे मोनले आं दा खामानि माखाखौ मावना लाग्रोनोसै। बिबारखौनो खानो अनलायोनो लोगोफोर, आं बिबार खाखांबाय, बिबारखौनो खानो अनलायलायो खाखांबाय बिबारखौ, बिबार खाना लाबाय आङो जोंबो मानो गेलदो गगा मोननाया मा जागोन, केटलायबो लाबावलायदोसो दे, थुखैगोन आं खर' सर लोबना होगोन जायखिबो लोबाबा खारग'गोन लांदो दांनाय बेयावनो होगोन आरोना फुजाखौ, खाथियाव थांलाया बेयावनो होनो लिरखांबाय। जाबाय आरो ओमफ्राय फिसा सुना लाखाबाय, जाबाय। दा देउरि सासे फैबानो जाबाय आरो जोंहानि खामानिया, साथि लगायबानो जाबाय। आं सुना लाखाजोबनाय जायगायाव सुना लाखाजोब्बाय, प्रसादफोरखौ दोनथ'दो माइलाय ओमफ्राय माव थांनो बिदि गानदों नोंलाय, ए मा दङ जोंहालाय दिनलाय बेलथाय पार्टिया
जोंना मा दङ दे दिनै खोन्था सोर खोन्थानो हायो हा मा मोदायसै मालाय मोदाय ओंखाम गोरलै जागोन पार्टिया उल्था जादों जों Iyo, belun. Ini Maya ini. Belun. Maya. Ifkan wen sini. Kamu sama gak? Ngapain? Ya, kapan gue? Memang saya naik deh. Mula saya naik. Mana kian saya kagak bakal. Tangkai kian saya kagak bakal mas. Saya dong nusila ada mie. Kan ke kan lagi kan yang masih jadi lagi. Kan baru bersih. Ya, kau pun nak kau? Ini gisiam pun nangge, tahu ke? Gisiam pun basang dia apa saya jen. Sampai mungkin saya pinggir lebih nanti simpul jadi jadi. Pai, nego sen. Jani megang mana itu nggak ikut nazakan na, oma bedor. Alu leh, mula kerja. Mula je, oma bedor, onla je, paru bedor songgen. Nah, bayar sobai be. Jaga na nasi. Sobai. Iya. Bawa loyal na, saksi. Iya na ini. Saksi kita lah. Mula. Oh, tu lah mana nenglah? Ma pistol. Tu lah. Zokum ni mana ni? Zokum ni dek sau. Zokum ni dek sau tu noto. Saya nak lansia na. Asbanya kayak apa? Ini. Bego ngasih kang bayi sana. Kang ngasih ba. Ser notam. Ini juga marah deh siapa? Kan kap dulu leh. Saling deh. Jika kap deh sih lumpir tala. Lumpir aku supaya kemana? Lumpir kerum tala. Apa lumpir apa ground kan ya beli tapi dong. Lumpir cah. Tapi aja. Tuh ini kadang nabi. Ada kunde deh, aw. Salang nak? Salang deh. Saling kunde. Salang deh. Saya kan lagi. Salang nama deh. Hah? Saya kesusi. Mereka kesusi nang deh. Bukan mereka kesusi. Iya. Iya, nah iya pemainnya kayak. Enggak aja dia. Lop sao rồi? Hai. Saya mami le. Ekonomi ni deh. Doha. Om hing. Dia kena nanti guna, kena song. Leka bersama mana berarti ini fry, koi kerlai kesigana nama yang tak kulum nak kita, konjara pakai jara, naik munpe. Leka kulum kambaya na jenga. Kulum kambaya, apa bet cengau kero, disar gertu.
Kurang kangen. Abo, iya, duri abo. Napa? Abo orang sun bayar na. Ah, kulum nasbai. Tadi silis. Hai, isu. Semua nih kan ada naik ya दिनैनिफ्राय जोंहा माइरं गोरलै जासिगोन जोसा माइरं जोसा दा माइनाव दोनै आं Ini sama video. दे खुलुमदो बा दे बान Dengku punya ni. खुलुमदो बा गं गं Di. गं दे आंथ' गाय बा दे Di kulum. Dengku apa? कानो देले सि दे 온전히 할아버지도 온전히 나장치 엄마 좀 몰라 갈랑라이바이요 on denisै आङो दानियाबा on माने आं हाइजें सामब्राम गुफुर लाखाबाय माने अनावनो होफाखागोन आरो आं देखाखागोन आयु नै हाइजें सामब्राम गुफुर लाखाबाय आङो ओमफ्राय आं बेखौ उदाराव देनोसै दै एखबार नै जोंहा नै मा माइ होनायखौ माने जोसा फिसा फिसा आंनि आखाया माल गोसोम जादों दे नै आं दंखलनि दै दांबाय थादोंना माने गयलाय फाथैलाय बुदलाय नालेंखरलाय लेमनानै माने बिदि जादों आरो ना ओमफ्राय दा आंखौ बेखौ देग्रोना लागोन आरो ना गयखौ देग्रोना लागोन सामब्राम गुफुरखौ जों हाइजेंखौ जों देग्रोना लागोन आरो नङाबा गेब्लेनो नागिरनाय नङा ना मार गोथाव मोदोम मारदो मार साफा जादो माइरंखौनो अन्थावथाव नुलायदो मोनालाय बे आरोना सानाव जाजानाय जानाय नंला दा मोनानि जाखासिगोन रावबो फैनो मोनखाया दा रावबो गैखाया नालाय गाबोन फैनो अ जागोन दे दोनगोन दे नोंनि फागोखौ दे देखांबाय आं नै लोगोफोर जोंहा गाबोननि थाखाय लाबोखाबाय माने अमा बेदरा नायखौ रुनानै सान्दुंआव एसे फोरानना होगोन जोंहा गाबोन माने ओंखाम गोरलै जागोन आरो माने माइरं गोरलै जासिगोन गाबोननिफ्राय ओंखायनो दा आं रुगासिनो लोगोफोर एसे रुनानै सान्दुंआव फोरानना होनोसै लाबोखाबाय आरो ना फोरानदोंबाथाय मोजां जायो नालाय रं एसे होदो संख्रि एसे होदो आराम जागोन गाबोननो जानो आराम जासिगोन कालारा
माने जुखिदो आंनिया बेदर रुनाया जाबाय आंनियाव दा दोनबाय आरोना लाइ बिलाइयाव ओमफ्राय सान्दुङाव फोराननोसै दा आंखौ सान्दुङाव होनोसै नै खालार होनदों माबा सिफोरबो जादों फुग्लो खादाव बेदर नै थांगासिनो आरोना अनलायाव होनो नै अनलाजों खादाव बेदरा नै मोनबाय अनलाजों खादाव बेदर साखिनायनांगोन एसे Iya sakit. Siapa biasa? Itu aja barang oke. अनलाजों फारौ जोंहानि ओंखाम गोरलै जानाया Kebon cuma sih. Nah kebalai. Jangan deh. Jangan. दा माबाबाथाय जागोन इयो जबबाथाय जागोन इयो साखिग्रायालाय बिलाइयावसो साखिलायदों आयौ बाय मोनसे नै इयो आरो मुला दे मा दै फारौ बेदरजों अनला गोथाव Coba deh. एबारनिया नै मुलाजों अनला आरो इयो मुलाजों अनला न'आव दोनै इयाव दोनहैबानो जाबाय दा इयो आरो मुलाजों अनला जोंनि इयो फारौ जायिफोरनि एबार अमा बेदरखौ नायनि र' अमा बेदर बरिया माबाखौ माने जाबाय जेबो नङा जाबाय बेदर नै मुलाजों अमा मार गोथाव जाखायो दे इदिया माने सिगां जायोमोन आरोना टेस्टि जानाय नायमोन दसे गोलैबाय बिसोरो अमा बेदरजों मुला मोनबाय ओमफ्राय दा अनलाजों फारौ बेदरजोंबो मोनबाय आरोना दै दङ फटिक आंनि मोनबा आंनिया मोनबाय जाबाय आरोना लोगोफोर सानसे माने ओंखाम जायाखै आरोना जोंहा रावबो ओंखाम जाखायाखै ओमफ्राय दा मोनबाय जानोसै दसे थानानै मानसिफोर फैबा फैथोसै फैयाबा गैला आरोना रावखौबो लेंखायाखै लाइ बिलाइ उगारनोसै ओमफ्राय दा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मानो होनोबाथाय मोनायाव मानसिफोरा बुजायनो फैदोंमोन ओमफ्राय आङो बिदिनो भिडिअबो लानो मोनासै ओंखाम खुरना होनायावनो मानायावनो एसे गोबाव जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आङो केमेराबो हमनो मानसि मोनासै आरो बाबुमोनाबो मोनाबाय नालाय गाबबाय थानायखाय आङो भिडिअखौ लाजोबनो हायासै लोगोफोर आं दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनिया जि मोजां खुलुमखादो लोगोफोर नायलाय अन्थाव बाथावनो सानैबो बिदा फंबाय सानैबो खुलुमदो आरोना जि मोजां मोनदो मिनिलायदो जों बेसेबा मिनिदों माने थानोनो हायाखै मिनिनानैनो लोगोफोर आं बेखिनिखौनो खोथैबाय